बे खेलाया देग्लायनि बे बोसोरावहाय ब्रैथि खेब जाबोबाय। जोङो बेखौ थांनाय लकडाउन समनिफ्राय जागायदोंमोन। गुबै बाथ्रायाव थांनायनि सिगां निउज चेनेलनि नोंथांमोन बयखौबो साबायखर जासिदों जोंनि बे खना जायगायावब्लाबो फैनानैहाय बे निउजखौहाय लांफैनायनि थाखाय। जों आसा खालामदों बे निउज चेनेलफोरनि गेजेरजों बे निउज चेनेलखौ मोजां मोनग्रा जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना जोंनि बे खेलानि बे जायगानि जि खेला होदोंमोन टुर्नामेन्ट बेखौहाय मिथिनो हागोन आरो जोंनि गुबै उद्देश्यफोरखौहाय बिथांमोनाबो मिथिनो हागोन। आङो जोंनि दख'रा लाइमोन आफादनि जानानै बेखौनो मिथिहोनो आरो बे चेनेलनि गेजेरजों रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायथिहरनो गोसो जादों दि थांनाय लकडाउनावहाय जोंनि गोबां लाइमोनफोरा ओरैनो बेखार थानाय जों नुनो मोननायलाय जोंनि लाइमोनफोरनि गेलेनाय आयदाखौबो एसे माबोरैब्ला जों बोखांनो हागोन आरो बिथांमोननि गेलेनायखौ बोखांनायजों लोगोसे स्टेट लेभेल नेशनेल लेभेल आरो बिनि गोजौसिन मुलुग दरबारसिम मारै थिखोहरनो हागोन बेनि थांखियैहाय जोङो बे टुर्नामेन्टखौहाय जोङो गेलेहोबोगासिनो दङ। देग्लायनि बे बोसोराव बेयो ब्रैथि खेब जाबोबाय। ब्रैथि खेब फोर्थ इन्टार चार्च फुटबल एन्ड थ्र'बल टुर्नामेन्ट 2023 देग्लाय ब्रैथि खेबाव जोंहा नै दिनै फाइनाल फुटबलनि खेलाया एसे आगोलाव गेलेहोनानै जोबनानै थांबाय। बे फाइनाल गेमखौ गेलेदोंमोन इजिप्ट एफसि आरो बिनि एगेन्स्टआव सामारा एफसि। बे मोननै गोख्रों हान्जानि गेजेराव बे बादायलायनाया जादोंमोन। दायो जोङो गेलेनायनि फिथाइखौहाय जोबथानायावहाय इजिप्ट एफसिया 5 गल आरो सामारिया एफसिया 2 गलाव सफैनायखौ जों मोननो हाबाय। दा बेखौ नायनानै इजिप्ट एफसिया देग्लायनि बे बोसोरावबो चेम्पियन एफसि जानो हानायखौ जोङो नुनो मोन्दों। थांनाय बोसोरावबो बिथांमोनानो चेम्पियन एफसि हिसाबै चेम्पियन टिम हिसाबै सायख'जादोंमोन। बिथांमोनानो देग्लायनि बे बोसोरावबो चेम्पियन जानो हाबावबाय। बेनि गेजेरजोंनो जोंनि गेलेगिरिफोरा जोंनि दख'रायाव थानाय लाइमोनफोरा गेलेनायखौ एसेब्लाबो सोलोंनो हादों। गावसोरनि जि गेलेनायनि आदब खायदा बेफोरखौ एसेब्लाबो साबसिनै दाखांनो हादों। जों निस्सय आसा खालामदों फैबाय थानाय समफोरावबो बे गेलेनायखौ जोङो होलांबाय थागोन। जों बेखौहाय बयबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम फोरमायथिहरनाय जाबाय। बेयावहाय जोंहा जायगाया रटेसन हिसाबै देग्लाय बे खुमगुरि एलपि स्कुलनि प्लेग्राउन्डआवहाय बियो खुंजादोंमोन। फैगौ बोसोराव बहा बेखौ खुंनाय जागोन जोङो दासिमाव थिग खालामाखै। जोङो एसे उनफोराव थारिखखौ थिग खालामनायनि सिगां जों जायगाफोरखौ थिग खालामगोन आरो बै समफोरावबो जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना जोंनि बे खेलाखौहाय नायफैनानै जोंखौ मदद खालामगोन जों बेखौ मिजिंथिदों। जोंनि खेलाया सानथामनि हाबाफारिजों जादोंमोन। मैयानि दिनावहाय थ्र'बलनि फाइनाल खेलाखौहाय जों गेलेहोनानै बिथांमोननि देरहासारनायनि बान्थाखौबो जों राननानै होदोंमोन। थ्र'बल टीमावहाय फाइनाल गेमखौ गेलेदोंमोन नाजारेथ थारमाने नाजारेथ थ्र'बल टीम आरो बिसोरनि एगेन्स्टआवहाय खालबारि थ्र'बल टीम। मोननैनि गेजेराव गोख्रों बादायलायनाया जादोंमोन आरो बादायलायनायनि फिथाइ महरैहाय नाजारेथ थ्र'बल टीमा चेम्पियन जानो हादोंमोन। बेखौबो फोसावनाय जाबाय। जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि दख'रायाव थानाय हिन्जावसा गथ'फोराबो गावसोरनि गेलेनायखौ माबोरैहाय एसे जौगालांहोनो हागोन, गेलेनायजों लोगोसे देहाखौ माबोरै राफोद खालामनो हागोन, गोदाव सोराव ओरैनो समखौ हगारस्लायस्लाय बे गेलेनाय आयदायावबो जेन एसे जौगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै हिन्जावसाफोरनि थाखायबो थ्र'बल टीमखौहाय जोङो गेलेहोनाय जायो। फैगौ बोसोरफ्रावबो फुटबल आरो थ्र'बल मोननैबो खेलाया जागोन, मोननैखौबो गेलेहोनाय जागोन। बेखौ आरोबाव फोसावबावनाय जाबाय। दा जोबथानायाव आं बेखौनो बुंनानै फोजोबनो हास्थायबाय जे जोंनि बे गेलेहोनायजों एसेब्लाबो जोंनि लाइमोनफोरा गेलेनाय आदब खायदाखौ साबसिन खालामनो हादों, गाव गावनि स्किलखौ एसे बारायनो हादों। जों बेखौहाय नुनो मोन्दों। जोंनि बेनिफ्रायनो आगोलाव गेलेलांनाय माखासे प्लेयार्सफोरा गोजौ मोजां बयजोंबो अनसायजानाय माखासे क्लाबफोराव गेलेहैनायखौबो जोङो फोसावदों। थिग बेबायदिनो दायो जायफोरा गेलेगासिनो दङ आरो फैबाय थानाय समफोराव गेलेबावगोन बिथांमोनाबो बेबायदिनो गावसोरनि केरियारखौ बारायलांनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। मानोना आथिखालावहाय गेलेनाय आयदाखौबो गासैबो रायजोफोरा गासैबो हादरफोरा गोबां बेसेन होनायखौ जों नुनो मोन्दों।
गेलेनायनि गेजेरजों गावनि थांनानै थानायनि केरियारखौबो लाइफ स्टाइलखौबो जोबोद मोजाङै दाखांनो हादों। बेखौनो नोजोर होनानै जोंनि लाइमोनफोराबो जेन बेबायदि आवगायलांनो हायो जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोबथारनायाव जोंनि आमटेका एरिया बेप्टिस्ट चार्च इयुथ कमिटिनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर जासिनानै सुंद' बे बिबुंथिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। हामबायसै।